माना बिनि गेदेर अननायजोंसो दिनै आङो बे जायगायाव मोनफैनो हादो माना थांनाय सप्तासेनि आगोलावमोन नामा आं बारा थारिखखौ गोसोआव गैलिया माने आङो इउटिउबाव नायै बिदिनो मोनदों आरो जेनेबा आङो फनावबो रायलायदों नाम्बारखौ मोननानै आदै जायोना फंबाय जायो बिदि होननानै ओमफ्राय आदैया फंबाया होनबाय आरो बैसोखौ सोंबाय आरो आंनि बैसोआ 57फोर जागोन आरो ओमफ्राय होमबालाय फंबायानो लिंक इदि जाबाय आरो जियानो जा आं खनसेल' फन खालामबाय होमबाबो आं इदिनखालिनो फनाव माने प्रार्थना खालामजादों आरो आं बिराद सायो माने एसे आगानसो थाबायबानो ओरैबा फैहाव जायो आरो बियो नैयो ओमफ्राय आं इखो प्रार्थना खालामनायाव इदिनखालिनो सागाबाय ओमफ्राय दासिमबो इदिनो थाबायनो हायो आरो इदि ओमफ्राय बिदिनो बे 11 तारिखखौ फै होननानै इदिनो बुंहरबाय माने 13 हर मान्थलि माने 13 तारिखआव इदि माबा जायो पाब्लिक मिट खालामो होननानै बेखौ आं मिथिनानै 11 तारिखआव लेंहरनायखाय बिदिनो फैबाय आरो फैबा दय फुङावथ' बिदिनो ओरैबायदि जादों आंना फनखौ लाबाय माने बेलेग जि ड्राइभार लाबदो बे ड्राइभारा मोनसे बेमारि लाबदों आरो बै माबा मा होनो जायगा इयो इखि भैरबकुन्द थांग्राखै माने बड'लेण्ड प्रेयार सेन्टार आरो बेखौ होननानै आंहाबो बे ड्राइभारनावबो सोंला आदैनाव बे फंबायनावबो माने आं फन खालामफिनला जायगाया मा इदि आरो दिनै 1 घन्टा माने लेट जादों थांनायाव ओरै जों 7:30 उदालगुरि मोनफैदों बेनिफ्राय ओरै माबा थांनायावनो ओजों 8 जाहैदों आरो ओमफ्राय नङा बियो ओमफ्राय आरो खिथाहरबाय बेहाय माने सुदेमपुरि बिदि होननानै जों सोंबाय आरो बबेबा लामा सोंबोगासिनो आरो बिदिनो दसेनो अब्लाबो इसोरनि अननायाव मोनफैबाय गोजोनदों बिरादनो बेबायदि इसेबां समयसानि गेजेरजोंबाबो इसोरा आरो बोथोरखौबो ओरैबायदि फुङाव गिबाय अखायानो अखा थांनो हागोन हाया मा जायो हरदो लामा बिदिनो प्रार्थना खालामबोबाय थादो अखाखौ बिदिनि थाखाय इसोरखौ माने बोथोरखौ मोजां खालामना हो होननानै थारैनो इसोरा बयनिबो बिनाय बयनिबो माबायाव माबाबाय मोजां बोथोर होबाय जों बे मोजां माबाखौ लानो मोनबाय जों बयबो इसोरनि गाहाम बाथ्राखौ खोनासंनो मोनबाय बे समाव बेखौनो आङो हामबाय होनो गेदेरथार आरो आङो आसा थाबावो आंहा बहुद फिसाजो सानै दङ गेदेर फिसाजोआ माने रिजुम नाम बियो गुवाहाटीयाव माबा मावो मेडिकेलाव बिदिनो लेबरेटरियाव मावो आरो माने कन्ट्रेक्ट सुइलाव माने इसोरखौ मोनाखै आरो जों बुजायबाबो गिर्जायाव लिंलांबाबो ओरैनो क्रिसमास माबा माबि थाङो अब्लाबो बिनि गोसोआ गोरा आरो इसोरखौ माने फोथाया बिदिबायदि आरो ओमफ्राय उन्दै सासे दं बेयो माने टेटआव LP मास्टार मावो बेबो नलबारियाव थायो बेनिफ्राय बेबो इसोरखौ नाजावबाय आरो बेयो आरो आंनि समयसाया आं सासे माने मालिक गैया आरो आंहा हारसिं माने गोबाव माने माबायावनो थैदों आंनि माबाया मालिकआ हासबेन्डआ 2099 आवनो 30 जुनाव दा बेसे बोसोर जाखो बिदिनो आङो इसोरनि अननायाव माबाया 2004 आव आङो 4 जुन ना मामोन गोसोआव गैला बारा बेहाय आङो बाप्तिस्मा लादो आरो आङो हिन्दु माबा न'खरनिमोन ओमफ्राय मोनबाय बिदिनो अब्लाबो आङो गेजेराव बिराद इसोरनिफ्राय गोजान बिदिनो बायदिसिना हारसिं गथ' सानैखौ फेदेरनांगौ नालाय बिराद मोखै मा बायदिसिना लाइफआव माने एकदम स्टेप बाय स्टेप खामानि मावबोनानै बिदि दा आं बे स्टेजाव मोनफैदों आरो ओमफ्राय दासो ओमफ्राय थानाय नङाबा आंना आजि 6 बोसोर जाबाय खोमा बेनियावसो आङो दा इसोरजों एसे नांथाबनानै इसोरनि खाथि जाफिनबाय आरो दाबो आङो बेखौनो आंनि थाखाय जेब्लायबो फंबाया आर'ज खालायथों जे आंनि न'खराव आंनि गथ' सानैया जेब्लाबो इसोरजों नांथाबनानै इसोरनि अननाय आशीर्बादखौ मोननो हायो आरो आंबो जेब्लायबो इसोरजों जे नांथाबना थानो हायो इसोरनि थिननाय हुकुमफोरखौ आं जे मानिनानै सोलिनो हायो बिनि थाखायनो जे फंबाया बे मिनिस्ट्रिनि जुगिदि आंनि न'खराव जेब्लायबो जेन आर'जखौ लाखियो आंबो बिदिनो सोमोन्दो लाबाय थागोन बेनो आरो आंनि दिनैनि बुंनांगौ फिसा टेस्टिमोनिखौ आं होनबाय गोरोन्थिफोर थालांबाय जानो हागौ क्षमा खालामदो आंहा बुंफेरनाय बिदि माबायाव अयभास गैया आबाराव सोंबावनोसै नोंनि आब'नि अरिजिनेल नामा मा नाम आंनि अरिजिनेल नामा लिरनायाव रन्जु बर' बेनिफ्राय गामिया 1 नम्बर काटलिकआव आच्छा गामिया औ गामिया डिस्ट्रिक्टआ बाक्सा डिस्ट्रिक्ट बाक्सानिफ्राय नोंहा मा जादोंमोन आगोलाव आं फार्स्ट माने जोङो बाथौ बिदिनोमोन जोंनिया ओमफ्राय आंहा बिदिनो हान्थु सानाय आरो होमबाबो आं फिसाय थैखांबायमोन जोंना हासबेन्डआ बे समाव आङो बिदिनो बिदाफोरजों थाफायोमोन बेनिफ्राय बिराद हान्थुआ साबाय आं थानो हाया ओरैबायदि गिलिर
इसेनो इसेखौनो बारनो हाया आरो आङो इदि ओमफ्राय बेबायदियैनो आङो प्रेयार गुवाहाटी प्रेयार सेन्टाराव थांनानै बिना कारपेन्टार होननाय माबा दंमोन ना बेहाय प्रार्थना खालामनानै आङो इ सानायखौ सागादों सानायखौ हामजादों सोखाजानायखौ मोन्दों आरो बेनि उनावनो आङो ओजोंनो बाप्तिस्मा लादों माने गुवाहाटीयावनो बे आरो आंनि आरो बेनि उनाव आरो माब्ला जाफिनदोंमोन नोंना जाफिननायाथ' बिदिनो सम सम जेनेबा बैसो गिलिर अजनफोरदोबो जालांबाय जेनेबा आं आगोलावबो बहुत बिदिनो फिजिकेलि जेनेबा एक्सारसाइज बिदिनो खेला दुलाबो गेलेग्रामोन नालाय बेफोरनो बैसो अयजायाव माबालांबाय नामा सानाय सुनाया नों मा खेला गेलेयोमोन आं ओरैनो काबादि खारनाय अनेक गेलेयोमोन आरो सिख्ला समावहाय नोंजोंथ' रावबो हाथारामोन हायामोन बायदियानो नाम दं आरो अब्लाबो गैया बिदिनो जोङो बे समाव जोंनि आइ आफामोना बिदि खेला गेलेनायखौ मोजां मोनामोन ना बिदि जेबो जोंखौ खेयाल लाग्रा गैयामोन नङाबाथ' आङो गोनाय बायदि जायो बै समाव बिदि मोनबा आङो दा बे माबा मोनामोन अब्लाबो आङो इन्टारनेसनेल थांबाबो आं इसोरखौ मोननाय नङामोन बेनिखायनो आं बे स्टेजाव थानानै इसोरखौ मोननायखाय आङो बिराद हामबाय होनो आरो जेब्ला नोङो बेबायदि सानाय बिसयाव नोङो माबानियाव नोंखौ नों आंनो नाम्बारखौ बहा मोनामोन नाम्बारखौ आङो नायनायावनो सानसेखालि इउटुबाव ओरैनो नाम्बार थांदों आरो बेखौ आं लिरख'ना लादों फोथायनाय बिजा हरदोंमोन फोथायना बिजा हरदोंमोन सप्तासे आगोलाव बिजानायनि उनाव नों मा मोनखो सागादों नैबे ओरै आं एसे आगाननिसे थाबायबानो ओरै गाहायाव एसे गाख्लायनो नागिरबानो एखेंगेट मोननानै बिदि जायोमोन आरो जेब्ला नोंखौ बिनायनि उनाव थाबायनो थिनदोंमोन नामा मबाइलजों थाबायनो थिनाखै मा थिनहरामोन नोंखौ आं नोंखौ लिंहरदोंमोन 11 थारिखआव फै बिदिनो रिट्रिक माबा जागोन होनना रिट्रिक ना मा होनो 13 थारिखआव बिदि आरो ना हामबायसै बिथांनि थाखाय आखाइ खमना होदो